खुलुमबाय बयखौबो आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव दिनै आरो मोनसे गोदान भिडिअ मोनसे लानानै नोंथांमोननि सेराव फैलायबाय। दिनैनि भिडिअआ माने थाइजौ आरोना लोगोफोर दिनै थाइजौ लायनो थांगोन माने सासेजों आंजों माने नै जोंहानि न' खायाव आबैमोनानाव थाइजौखौ लाना फैनोसै माने खैथा मोनो हमना लायना फैनोसै आरोना थाइजौखौ माने दिनै थाइजौखौ जानोसै आरो बानायनानै माबायदि माने सासेयाबो थाइजौ जानो लुगैबाय थाखादोंमोननो बेनिखायनो दा बिदिबालाय थौ होननानै आंबो लोगो लाबाय बेनिफ्राय दा थाइजौखौ जों लायनो थांसै आरोना लोगोफोर बिदिब्ला नायलांबाय थादो नोंथांमोना ना मा बुङो फैदो बिदिब्ला माने थाइजौ लायनो आरो सानैजों थाइजौ हाननानै खैथा मोनो मिथिला खिन्थु थाइजौखौ लाना फैनोसै जि थाइजौ मोनो माने नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो ना मा बुङो दा सासेया थांगासिनोथ' थांगासिनो थाइजौआ बोरै गोखैथार नामा nih sas ya, ayo hangat sini, mana nukai warna, nukai ayo hangat deh, ini nukai, deh, ayo ini gimana ini, ayo cik, ayo ini bentar dalam, ayo bentar dalam, ayo cik, ayo ini, ayo gusnya, ayo gusnya deh, ayo gusnya nih, ya, lah kita pula, deh, tanya deh, kita ke mana deh, tanya, kita tanya apa deh. Nih saseया थाइजौ हानबाय थादों नै बारा लाङा एसे नै गोमोन एसे गोमोनबो जादों बेनिफ्राय गोथांबो लांसै ज' मिलायना लांसै थाइजौखौ आरोना जाहैनोसै एसे थाइजौखौ Lama cai lama semua ada begini. Oh iya, Aisyah nih. Aisyah nih Rasulullah nih. Tuh, kita tombak. Nih tajuku lakang bay, lakangan ini datang sini. Kamu tadi. Sini. Tajuku sini. Mana? Tajuku labai. Tajuku gelap siapa na? Bici moncai. Pas gelapnya cengah. Tajuku. Baltingo एसे सुस्रानोसै सोमना दोनथ'नोसै दसे फालौफोरखौ रेडि खालामनो लासै दसे सुस्रानोसै मैला एसे खारथों होननानै दैयाव सोमना दोनबाय फै बाल्थिंखौ लाना फै पेकेटखौ गारहरदो फालौखौलाय खम होगोन ना गोसा होगोन बिराद नों मोखै होनबाथाय बिराद जानो हायो ना मोखै जानाया खिन्थु बिराद डेन्जार दै मोखै जानाया बिराद डेन्जार जानो हायो थेवबो खमायबारा थैफोरा डाउन जायो नालाय दै जायो नालाय दे ओमफ्राय नोङो माबाफोर थुसि लायनानै बै माबा खाफै गामला लायखा इदिनो सेफासिनो ओइयावनो नै बाल्थिंखौ लाबाय सासेखौ सेखा लगायनो होबाय देनांसिगोनदां फालौ गुन्दै होबासो मोजां जागोन खोमा हा देनोसै लाबो
फालौ गुन्दै देनानै बरियानो संख्रि होनानै नायनोसै फिनि टेस्टिखौ माबायदि मा बुंनो गाइस आरो बोथोरनि फिथाइ बोथोरावनो जानांगौ खिन्थु आं बहुत खम जादों दै थाइजौ बहुत खम जादों गुबुनफ्रा थाइजौखौ माने फिसा फिसा गोरलै थारमाने मोजां रायै समावनो सोरबाथ' हानानै बिराद जादों खिन्थु आं माने थाइजौखौ बहुत खम जादों आरो दाथ' आरो नै थाइजौ खान्थाल दा खान्थालाबो मा जायोसै खान्थालखौबो जानाय जाया नायनोसै सिजन मोनसे थायो फिथाइनि दा सिजनाव फिथाइखौ जानो हानांगौनो मोनसे सिजननि फिथाइखौ अब्ला देहानि थाखाय मोजांनो बिदिब्ला नायलांबाय थादो भिडिअखौ जों मा खालामा नोंथांमोना ना मा बुङो लाबोबाय देग्राखौ बुरि देहा माइ गायनानै सिगां साजोबथारबाय नै खैथा मोनबोदों होबो मोनसे थाइसे थाइनै थाइथाम थाइब्रै थाइबा सय सात आठथा लाना फैबाय आरो ना लोगोफोर माथो बुंबावनो आरो इमानबो नांसोआ बिनि दा थाइसेयानो एसे सानैनि ओंखारो जानो रोंबा थाइसेबा थाइनैयानो दा बेथ' ओंखारसाबगोन गासिखौबो माबा खालामोबा नायनोसै खैथा सासेया दोनगोनबाय थादों बेनि थाखाय दा हागोन ना हाया दा खैथा दोनो खैथा मायो बिनि खोथासै नै फालौ लाना फैबाय सासेया नायनोसै नायनि फालौखौ खैथा खाखो इमान माखासे होगोन आरो इमान बारा होनो हाया इमान आलुबा जानो हानाय नङा जानो हाया मा बुंदो जानो लुखैयाव दानखायो आलुफ्रा बानलुखौ सुना लाबाय बेनिफ्राय सानथावखौलाय जागोन जाया नोंनि एबारलाय गोथांखौ जायो ना गोमोनखौ जायो माइ गायनो थांनाय मेङाखै साहाखौलाय खनबेसे होनो साहा खननै गाइखेर ना लाल फार्स्टआव गाइखेर लासा ओमफ्राय लास्टआव खनथाम जाबाय माथो गाइखेरबो लालबो फार्स्टआव गाइखेरबो लालबो लांबाय गाइखेरनि उनावहाय माबा मा होनो ओमफ्राय सिनिनि गोजान लांजोबदों गाइखेरखौ सिनिनि नङा संख्रि सिनि गाइखेरा बेखौ माने सिगाङाव आङो देनोसै आरो ना बानलुखौ माने देनानैसो होनोसै सामब्रामबो होगोन खथ' गोथाव जायो जाबाय था नै सामब्राम बानलु देनोसै सामब्राम होनो नागिरबाय सासेया सामब्रामखौबो होयो आं मिथिया खिन्थु बिसोरसो जाबाय थाग्रा मानसि नालाय मिथियो मा होबा मोजां जायो मा होबा मोजां जाया बेनिखायनो आं देग्राल' नालाय देना होनोसै आङो बिदिब्ला नोंथांमोना नायलांबाय थादो मा खालामा देखायलांबाय थानोसै आङो आरो मोनसे इन्टारेस्टिं खोथा आरोना जा मिनिना लाखाबाय थाइजौखौ नैजों रुगोननो नैजों थाइजौखौ नैजों रुखिगोननो थाइजौखौ जाद माने थाइजौ माबाखौ बै थाइजौ मिहि पिस फिसा खालामनाय बे माबा खालामग्राया माने बे मा होनो सालिग्राया थारमाने नैखौ दानाबा नै बिहामजो मायाबा बुंबाय बिखुमजो मायाबा लाना फैबाय नै नारेंखल नैजों मा बुंबावनो आरो बिजों माबानो थाइजौखौ माबा खालामोनो मा बुंबावनो आरो लाना फैग्रायाबो जाद बुंग्रायाबो जाद माने जाया बिराद जाद खालामबाय थानो हायो माने बिदि आरो नैबे सिस्टार जानो ओइ आदानि फिसाजो जाद माबा खालामनानै माबा जानो गोनाङा जाग्रोहोलांबायनो हाय मानसिफ्रा माबायदि थाइजौआ रमै माबायदि माबा दे फिथाजों माबायदिलाय गोथावना गोखैना गोदै गोलैनानै दानि टेबोल थांदो दोङो दा दोंसाबो ओइ नै सैमायाबो थांफानो नागिरदों नोंबो थांगोन ओइ नै गोलैबाय दङ ओइ खामफ्लाय खाथियाव mana bini nih
माबा मोनसे खामानि माव संख्रि लाना ओइ नोंना मोनसेलाय इदि खालामना हालदै लाफादो खद गोनांसो खालामनो नागिरदों ना खद गैसो खालामनो नागिरदोंलै मा हालदै सालदै होफालांनाय बिलाय थाइजौलाय है हालदै होनाङा आफाया जानाय नङा नाङा नोंस्राबो बेलनिथिं जानो नागिरा मानसिफ्रा गावबा गाव मोनसाबा थायो नाङा संख्रिल' लाना फै थाइजौआ नै थारमाने नोंथांमोन थाइजौथ' थायो थाइजौ थाब्लाबो मा होनना बुंगोन बेखौ थाइजौआ मोनसे टेस्टि मोनसे सर्ट खवाद माने मोनसे टेस्टि आरोना मोनसे गोदै मोनसे गोखै बिदि थानाय मोनसे बिराद दंसै आरोना थाइजौआ बिराद बायदि रोखोमनि जातनि दङ बेनिखायनो दा नैबे थाइजौआ जोंहानाव गैया आरोना नैबे जातनि माने थाइजौआनो थारमाने मोजां साइसनि माने किसुमान ओरैबायदि थाइजौ जोङो माने फिसा फिसायावनो माने मोस्लाबाबो मायाबो बिफाङावनो सेवगारना थाङो ओरैनो थारमाने फिसा फिसायावनो आरोना बेनिखायनो थाइजौआव बिराद अनेकथा धरननि थाइजौ दङ दा नैबे थाइजौखौ जोंहा माने बेखौ जावायना लासिगोन आरोना नै बेगरखौ फोनानै नै सानैबो रुखिसिगोन माने नैबे आरो बेलेग धरननि थाइजौ दे लोगोफोर नैबे आरो बेलेग धरननि थाइजौखा थाइजौआ ओइ बे गोजौनिखौ हानायबा मोजां जागौमोन नै थाइजौआ आरो बेलेग स्टाइलनि होयो नैबे थाइजौआ जुदि माबायदि मिथिबायना लोगोफोर बे नै मोनसे थाइजौआ नैबे माने बिफां सायावनो जुदि एसे रानाय टाइमावनो खानानै जुदि फोमोनाबा माने सेवलाङा आरोना बिफाङावनो माने बेनिखायनो बेखौ खानानै गोथाङावनो एसे खानानै फोमोनना दोननांगौ अब्लासो माने आरो मोनबाथाय ओरैबायदि गोदै लोगोफोर बुंनाङा आरो जानायाव थारमाने आङो ओरैबायदि थारमाने आबै थानाय समावसो फार्स्ट थाइसेल' मोनजाबाय बिनिफ्राय आबैया दोनोमोन सिगां बिनिफ्राय दा आबै गैयिनिफ्राय गैया मोनजालाबो बे थाइजौखौ ओरैनो नायगारबाय थानायल'सो जों नोंलाय माने बिथिं हाबना लादो नोंखा बिदिनो दान्दा गोलाव लाना बुंदां बिथिं हाबनो होआखै ओइ गोजौनिखौ दान्दा मोनसे गोलाव लाना हानांगौमोन ओइ बे मोनफ्लेजोब्बाय दान्दा गोलाव दा ओमफ्राय गोथां जानांगौ रायखो गोमोन बेखौथ' हाननांगौमोन र' ओइ थाइजौखौ हानो जुदि नै दान्दायानो गुसुं बेनिखायनो मोनास'ला मा बुंगोन आरोना थाइजौखौ थारमाने मोनसे मोननानै दोङो बिफां सायावनो बेखौ हानहरनो नागिरदोंमोन आरो नै मारै जादों लोगोफोर सेरेब लोंदोंना नोङो सेरेब लोंदोंना नोङो खै गिलास लोंखो नोङो गिलास थाम लोंदोंना दे माला जानांगौ जाखो माला मोननायखौ होनाय थांबावसो मोननाय खिनाखौ नै एसे थाबावबाय आरोना मोननायखौ होजोबासो माने ओइ खोलाबोर थिखांना लाना फै जायो नालाय जानांगौ लाबोसन नै लोगोफोर सेवब्लाथाय नैबायदि आरोना नै माबायदि सेवलाङो थारमाने जानो मोनखाया माने एसे रानायावनो जुदि हानाबा मुथुथे बे थाइजौखौ जानो मोनखाया आरोना बेनिखायनो फोमोननासो दोननांगौ फोमोननानै खिन्थु जि नै थाइजौबा थारमाने बिराद मोजां जायो आरोना नैबे मोनबाय नामा राबाय नैबे मोननाय ना मोनि गोजा ना मोननाय मोनाखै र' नैया नैसोरखौ दोनसै आरोना आमथिसुवानि थाखाय बस्थायाव सोना दोननि जाबाय बेखिनिखौ माबा खालामजोब्बाय बेनिफ्राय नैखौ नै बानलुखौ होसिगोन बानलु बिराद जाखायो नामा नोंलाय बांसिनसो जायो मोनसे आङो ओमफ्राय दा उदैया मोननाय जाबाय ओंखायनो जाला आरो संख्रि होनोसै एसे फानलु गोरान जानांगौमोन ना
Sadu dara Sugri go. Sugri bai go boleh. Nih tes kamera naik kasih apa aja ya. Sugri nang nak ya. Sugri nang bawa nih sih. Halo alu dah lagi. Hah? Alu terakoi. Slip mulu deh. Para lu kau mau sih? Hamma kita kan juga harus sih. Kita harus lihat deh. Jangan terus nunggu tas aja. Semua kerja apa? Kamu naik kerja. Lah salah saya ada. Lah yang benar. Angsa apa itu? Udah ini punya berapa? Deh, ini bayu kan tuh. Ini ya udah nak. Anu. Sudah kalau mesti sih. Dah udah nak deh manjas nih. Oh dia nih, sana, Ai một tàu cười. khui, Xua khỏa. 입하고 돈이 사람 묻어. 그래서 그냥 물어라. ini sana nih sih. 나 봐도. 토요. 아무라 뭐야? Hal ara ngorong sebun nih demen. 발로그랑 사는 거. Halu ku bai nang bogo kum alu terakai. 나 수분도 있어. 마요. 하? 아이 아빠 나가 봐라. 아이 아빠 내 친하던 너 이렇게 갈라디 피는 Gokhai doङो थाइजौआ. ओमफ्राय फालुआ एसे खम जाबाय. नांबावगौमोन फालुखौ. 너 야이나. 공판에 수동 라이레 저 밀레가 더 호카도 타서래. 뭐 해는 거. जाबाय जानोसै आङो थेवब्लाबो लोगोफोर बिदिब्ला नायलांबाय थादो. बिसोरनि उन्दुनो मानो माबा? आबो. लोगोफोर जाखांबाय बिराद गोखै दै गुसा. गोलोमदै ओंखारलांजोब्बाय. 나는 쌤이 기다리는데 하는데 남 무슨 라이레더라? 라고도. 그래가 얼마 전에 Lưng là đến này, vậy thôi đi. Đấy thầm. Xin thật ra mobile biến này, các cháu bên này còn không giả được, xong thay phụ. Sebaik, lebar, này, cực khí nát. Arna bukan nama, nak kalah, jangan kalah. Tapi berak cực khí, jangan kalah nih saja. Pas satu biar jangan bayar. Gần đây khá lòng bay là phở thay chú ra này chim sẽ rất cực thay chú ra vậy जानायनि कुआवनो दखना सखना सब फुंजोबना लादो दखानावबो. 에이, बोरमायासो गोमो खोथार. एइ, लिंलाय. मानसिनि बिराद आथा ओइ गामलाखौ थिखो. बिराद मानसिनि बिराद आथा बोरमाया. एइ, थाइजौ मोननायखाय जाफैदो आरो थाइजौनि बास मोननायखाय. खार ओइ बिगुरखौ हो बिगुरखौ. खायल' नै थाइजौ होनबाथाय बिराद जायो बोरमायाबो. थाइजौ बिगुर, थाइजौ फिथाइ, थाइजौ बिलाइ. नों हामारो दे खिन्थु बानलुखौ नांबावगौमोन ना थेवबो हो बानलुआ एसे खम जाबाय दे लोंजोबा मानो हाला दे एसे लों बारा लोंनाङा एसे लों बारा लोंनाङा एसेल' लों बारा लोंनाङा deh nang lagi kasar kali
लोगोफोर आं माने थाइजौ बिगुर माबाखौ बाल्थिंखौ लाबाय गारनोसै गोजानायसो गारना हरनोसै आङो नै सासेया आरो थाइजौ गोखै मोनजानायनिनो माने थाइजौ आरो गोदैखौ जाना होनो नागिरबावदों मा जाबावगोन जाबायनो मा मानसि जे भगबानासो मिथिगौ आरो माने लोंनानैल' मानसियानो माने दिनखौ काटाय हरनो नागिरो माने मा बुंबावगोन आरोना नै थाइजौनि बिगुरखौ बाल्थिं गारना हर बिगुरखौ ओइथिं गारना हर ओइथिं गारना हर ओइ हेंग्राथिं गारना हर ओइ हेंग्राथिं सिद्दा गारलाय नङाबा इयाव गारना हर थास' बारियाव गारना हर रजना थाथों फुलिया गारनोसै सिगां जा लोगोफोर नै नोंथांमोनाथ' नुखाबायना भिडिअखौ माबायदि मा खालामदों मा खालामाखै जोब्बाय दिनै जाबाय एसे जाबाय जानानै गोलोमदै बोहैज्रिद होबाय आरोना एखदम खोमा सोमा गरम नांजोबदों आंखौ दा बिरादनो माने गोलोमदै सोलोमदै जि गजोब्बाय नै जानानै खनसे फार्स्ट टाइम बिराद गोखै थाइजौ जाबाय बिदिब्ला नोंथांमोना जाय भिडिअखौ आंनि बे भिडिअखौ नायदों नोंथांमोना आंनि भिडिअखौ लाइक शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव बिदिनो नोंथांमोननि सिगाङाव बिदिनो गोदान भिडिअसफोर लाबोबाय थानो हानाय बायदि दिनैनि भिडिअखौ आं एसेयावनो दोनथ'नोसै लोगोफोर बिदिब्ला नेक्स्ट फिन गोदान भिडिअ थाबैनो लोगो मोनगोननि आसाजों दिनैनि थाखाय बाय बाय सि इउ